जों चिरां जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों दिनै नैबे सान्तिपुर हालामाव सान्तिपुर हाई स्कुलनि फोथाराव जों दिनैहाय नुजाफैदों। बिसेस बिषयखौ लानानै जों फैनाया जाहैबाय जोंनि नैबे दिनैहाय जेनाखि बक्सार्सफोर जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बक्सार्सफोरा दिनैहाय जिनाखि साब जुनियर मोनसे एन्टार डिस्ट्रिक्ट कम्पिटिशन हिसाबै गलाघाटआव बिथांमोना गेलेहैदोंमोन। दा बिथांमोना गेलेनानै दिनैहाय मोनसे मोजां रादाबखौ लानानै फैबाय जोंनि जाथि बर' हारिनि थाखाय बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखायहाय मैया मोनाव बिथांमोना सफैफिनदों आरो सासेया ब्रन्ज मेडेलखौ लाना फैनो हादों आरो साथामा सार्टिफिकेटखौ लाना फैनो हादों। जोबोर रंजाथाव बाथ्रा। इन्टार डिस्ट्रिक्टआव बिथांमोना दिनै साब जुनियराव ब्रन्ज मेडेल जाय बिथाङा लाना फैनो हाबाय जोंनि पुरा जाथिनिनो मोनसे उत्साह बा जाथिनिनो मोनसे गौरब खालामनायनि मोनसे सम। दिनैहाय पुरा जाथियानो बा नैबे बड'लेण्ड ओनसोलानो दिनैहाय एन्टार जिनाखि डिस्ट्रिक्ट कम्पिटिशन जानाय साब जुनियराव दिनै बिथाङा ब्रन्ज मेडेलखौ लाना फैनो हादों। दा जोङो आसा मिजिं जों खालामो बेबायदिनो इन फिउचारावबो नेक्स्ट जेनेरेशनावबो जों बेबायदिनो मोनसे मोजां फिथाइखौ जों लाबोबाय थानो हागोन आरो बिथांमोनानो जोंनि हारि बा जोंनि रावखौ फोथांना लाखिनाय एबा गुबुन जायगायावबो गोसारहोनो हानाय दा बिथांमोनावबो दिनैहाय मोनसे दायित्व दङ आरो बे दायित्वखौ बिथांमोना दिनैहाय फालिलांगासिनो दङ आरो इन फिउचारावबो बेफोरबायदिनो मोजां रिजाल्टखौ जों जाथिनि थाखाय लाबोबाय थागोन होननानै जों मिजिंथियो चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै। आरो खोनानाय बायदिबा मिथिनाय बायदिबा 24 तारिखआवबो आरोबाव जुनियरनि मोनसे इन्टार डिस्ट्रिक्ट कम्पिटिशन जानो थांगासिनो दंबावो उदालगुरियाव। दा बिथांमोना दिनैहाय रेडि जागासिनो दङ आरो बिनिफ्रायबो दिनै सासे थांगोन गेलेनो थाखाय जों बिथांखौ जोङो बेस्ट विशेसखौ जों होयो जाहाथे मोजाङैनो मोजां गेलेनानै गल्ड मेडेलखौ जाहाथे लानानै फैनो हायो जों बेखौ दानिफ्रायनो मोनसे बेस्ट विशेस होनानै जों दोनो बिथांनिसिम। आरो मोनसे जों क्लियार मेसेजखौ होनो सानदों गार्जेनफोरनि थाखाय। गार्जेनफ्रा जाहाथे गथ'फोरखौ बेफोरबायदि एक्टिभिटिसनिफ्राय जाहाथे गोजान खालामनानै होआ उत्साह जानानै जाहाथे बांसिन आरो फाथायहरो खारन बेफोरबायदि एक्टिभिटिसफ्रा दानि जुगाव जोबोद इम्परटेन्ट आरो स्कुल कलेजफ्रावबो बेफोरबायदि स्पर्ट्सखौ जोबोद इम्परटेन्स होनांगौ। आङो टिचार्सफोरखौबो आङो खावलायनो सानो जाहाथे स्कुल कलेजफ्राव जोंनि छात्रफोरखौ जोंनि उन जेनेरेशननि गथ'फोरखौ जाहाथे बेफोरबायदि एक्टिभिटिसआव उत्साह होयो बेखौ जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों खावलायो। बेफोरबायदिजोंबो जोंनि उन जेनेरेशननि जेनाखि जौगालांनाय बेफोरबायदि एक्टिभिटिसजोंनो जों मोनलांनो हायो। आरो बक्सिंल' नङा गुबुन गेमावबो जेरै फुटबलावबो बाहागो लानांगौ बेबायदिनो आर्चारिफ्रावबो बाहागो लानांगौ क्रिकेटफ्राव बाहागो लानांगौ बेडमिन्टनफ्राव बाहागो लानांगौ। बेफोरबायदि गासै गेमावनो जों बाहागो लालांबाय थानांगौ। एसेनोसै।